जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरा अराय सोरगोआव आलो गोजोनै थानो मोन्थों, बिनि थाखाय जों अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबो। आरो बेखिनि समावनो आं बुंनो नागिरो, बिथांनि जि आदर्श, बिथांनि जि दैदेनगिरि हिसाबै बिथांनि जि होलांनाय बाणीफोर, बेखौ जोङो मालाबाबो बावनो मोननाय नङा आरो जों बावनाय नङा। मानोना जोहोलाव सोमला बसुमतारिया एबसुनि आफादगिरिल' नङामोन, बिथाङा फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सासे रोंखा राखा गुन गियान गोनां आरो आदर्श गोनां सासे दैदेनगिरिमोन। बिथाङा समाजबादखौ जोबोद फोथायोमोन। मोनसे माहारियाव गोजौ गाहाय थानो मोना, हिंसा हिंसि थानो मोना, बेखौ जोबोद मोजाङै फोथायोमोन। आरो मोनसे माहारिया मालायनि गादबनाय नासयनायाव थानानै मालाबाबो जौगानो हानाय नङा, बे खोथाखौबो बिथाङा अरायसम फोथायोमोन। ओंखायनो मोनसे रिभलिउसन, मोनसे जांख्रिथायाव बिथाङा बारसोमदोंमोन। गतिके बिथांखौ जों अराय सिबियो। दिनै दुखुनांथाव खोथाया जाहैबाय, जों सानदोंमोन जे बै सोमला बसुमतारिया थैनांनाय बे थासारियानो मुलुगाव जोबथा थासारि जाथों, नाथाय दिनै मुलुगाव बेबायदि हाबाफारिया गुबुन गुबुन महर लानानै गुबुन गुबुन ओनसोलाव सोलिगासिनो दङ। दा जों लुबैयो बे हाबाफारिया मुलुगनि गासैबो ओनसोलावनो मानसिनि जिउ लानाय हाबाफारिया जोबस्रांनांगौ आरो गोजोना फैनांगौ। आरो बेजों लोगोसे दिनै उदखारि हाबानि जि गोदान गोदान महर, दिनै मावख'गिरिफ्रा गोरिब मानसिफोरनि थाखाय फैनाय थाखा फैसा बाखि अनसुंथाइ बाखि बायदिसिना जिफोर माने जौगानाय हाबाफारिफोरनि थाखाय फैनाय थाखा फैसाफोरखौ जाख'नाय, बेजों लोगोसे उन्दै उन्दै हिन्जावसाफोरखौ दिनै रेप खालामनायनि जि मोनसे थासारि फैदों, बेफोरबो दिनैनि समाव उदखारिनिनो गुबुन गुबुन मोनफा मोनफा महर। दा बे गासैबो रोखोमनि उदखारि हाबाफारिखौ अराय समनि थाखाय जोबस्रांथों, जों बेखौ लुबैयो। आरो बिनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 23 बोसोराव आयेन बेरेखा हाथियार गैयै, हिंसा गैयै समाज दानायनि जि स्ल'गान, बेखौ जों होबोदों। गोजोन थासारिखौ अराय सम गायसननांगौ, बिनि स्ल'गानखौ जों होबोदों। आरो जोंनि हाबाफारियाव जों अरायबो हिंसाखौ नागारनानै अहिंसानि लामाजों जोंनि सोमावसारनाय हाबाफारिफोरखौ जों लाबोदों। आरो बेजों लोगोसे स्कुल कलेजफ्राव थाङै थाङै जोङो मोजाङै गोग्गो मोनसे समाज बोरै दानो हायो, जोंनि उन्दैफ्रा बोरै मोनसे रैखाथि गोनां जिउ खुंनो हायो, बे खोथाफोरखौ जोङो फोसावबोदों। आरो एबारबो जोङो नैबे चिरां जिल्ला गयबारि जोहोलाव सोमला बसुमतारि फोथारनिफ्राय जोङो जोंनि बर' माहारिनि, गुबुन माहारिजों लोगोसे बर' माहारिनि साफ्रोमबो बर' फिसा मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंखौ खावलायो जे हारिया जुदि गसंनानै थानांगौब्ला, बयजोंबो अनजानांगौबा, मान होनांगौबा, जोंनि हारियाव जोंनि समाजाव गाज्रि थासारिफ्रा जानो मोना, गाज्रि खामानिफ्रा जानो मोना। दा बेनिखायनो जोंनि बर' सुबुङा साफा सानै बेबायदि गाज्रि खामानियाव आखाइ होहांदों। जोङो नुदों माने मोनफा मोननै बेबायदि केसफ्रा जोंनि माहारिनि सुबुंफ्रा मावनाय, बेबायदिबो दिनै आसामनि निउसफोराव फैदों। दा बेबायदिया जाहाथे जोंनियाव जानो मोना, बिनि थाखाय मोनफ्रोमबो थाखोनि सुबुङा सांग्रां जानांगौ, गोख्रों जानांगौ। आरो बेखौ जेरैखि जाया होबथानायनि थाखाय गोख्रोङै खामानि मावनांगौ। बियो गामियानो जाथों, बियो सहरानो जाथों, जि थाखोनि आफादानो जाथों, फरायसा आफाद जाथों, लिरगिरिनि आफादानो जाथों, जियानो जाथों, बयबो ओंखारनानै बेबायदि थासारिखौ जाहाथे बन्द' खालामनो आवगायबोयो, आं बेखौ खावलायो। दिनैनि सानाव नोंथाङा बुंनो सानो नामा संबिजितनि सायाव? बबे संबिजित? NDB जि मोनसे हान्जा दिनै बाहेरायाव दङ, आं बिथांमोनखौ अराय सम खावलायबोदों, दाबो खावलायगोन। मानोना दिनै थासारिया हाग्रायाव थानानै जुजिनानै माबा मोनसे मोननाय थासारि जों बेखौ बारा नुहुरा। मानोना दिनै भारतआवल' नङा, मुलुगनि गासैबो सरकारफ्रानो दिनै बेबायदि जुजिग्रा, हाथियार लानानै जुजिग्राफोरनि हेंथायै गसंनो थाखाय बयबो थियारि जाबाय। दा नंखायनो बबेबा मोनसे हारिनिफ्राय माखासे सेंग्राफ्राल' हाथियार दैनानै हाग्रायाव थानानै हारिनि थाखाय माबा मोनसे गिदिर एचिभमेन्ट लाबोनो हागोन, बेखौ दिनैनि समाव फोथायनो गोब्राब जायो। दा नंखायनो डेम'क्रेटिक प्रसेसजोंनो, जिहेथु जोङो बे हानि थागिबि, बे हादोरनिनो जों थागिबि मानसि, बे हानिनो फिसा, दा नंखायनो भारतनि संबिधानाव जिफोर मोनथाया दङ, मुलुगनि संबिधानाव जिफोर मोनथाया दङ, बे मोनथायफोरखौ बिख'नो थाखाय गणतान्त्रिक प्रक्रियाजों, डेम'क्रेटिक प्रक्रियाजोंनो जोङो सुबुं दारा खान्थिनि गेजेरजोंनो जोङो मोनफुंनो थाखाय हाबा मावनांगोन, आं बेखौ फोथायो। दा बेनिखायनो जायफ्रा दिनै बै हाथियारनि सोमावसारनायखौ फोथायनानै दङ, आं बिथांमोनखौ खावलायो जे बिथांमोनाबो जाहाथे सानफिनो आरो जेसेबां हायो थाबनो नैबे हिंसा गैयै हाबाफारियाव जाहाथे जगदान होयो, आं बिथांमोनखौ खावलायो।